नैबे जादों दैसा साखाथिनि दुब्लिबारि नायदो दै थोरथिंसेबो गैयानो गावस्राजोब्बाय नैया ओरैबायदि गावस्राजोबो नैया हाबलांगोन बायदि जादों मानसियानो अ माय गड ओरैबायदि गोरान दुब्लिखौ नायदो खुनु मथे हमजायो नैया ओरैबायदि गोरान जनासो फुनांगौ जनासो फुनांगौ गनदो बुनांगौ आथिंजों बुजाया मालिक गोरान गोरान सान्दुंबो गैया दोमैलुलु बाप बाप सासे फुना होनाय सासे बुनाय हायाव दामले जनानैसो फुनांगौ लागाव बेटा लागाव ओरैबायदि मोजां माने खोथिया आरो नै आं मोनसे बुस्थु खिथिनो बावगारदों नैया आखाइ मुजा बे खमैनो 6 दिनसो थांगोन नैबे 6 दिन नैबायदियाव जिलाङो नैया होमबाबो मोनसे जरासे आखाइ मुजाजों खमैनो 4,000 खामायबा मा नांगौ 6 दिन थाङोब्ला 3,000 2,000 बिदि खामायनाय मुजा मोनसेयाव दब्लायसे नैया दब्लायसे गोरान लेटजों सोंनानै दोनदो साबसे नांगौबा 2 घन्टानि बारा लागोन बिदिया बेखौनो नुदिबा ओइ गोस बुबायलै आगला मानो गंफाय दा नैयाव लाबा खामाय जमा खामोन ना ओइ बिदि आं एसे जानांगो आखायसे जायो लासे बुला बुसि गिसिंलै केला बालबो दंना खामिनो बोला एकसा बालांगा